जोंनाथ' बिदि साबिसनि खोथा गैया थारमाने जोंहा दावलिगुरि सक्ति केन्द्रनि सिङाव थानाय जा सक्ति केन्द्रआ मोननै दं अन्थाइ गोलाव मोनसे आरो दावलिगुरि मोनसे दा बेनिफ्राय गासै दिनैहाय 135 न'खरा दिनैहाय आंजों फेमिलिया जोनोम माबा जइन जाफैबाय आरोखि गासै टटेल न'खरनिफ्राय साफा फैदों फैनानै बिथांमोना दिनै जइन लाफैबाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोना आंखौ दिनै मदद होनानै फैबाय आसा खालामदों नेक्स्टआव बिथांमोनहा फिन सोरनिबा बुजायनायाव गुबुनाव थांफिननाय नङा बिथांमोना दा गावसोर गोसो जानानै फैदों आंखौ मदद होनो होननानै बनरगाव समस्ति हिसाबै देरहाहोथारनायनि सार्थआव बिथांमोना आंजों दिनैहाय जइन जाफैबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि दोलोआथ' बयबो गेलेगोन बाथ' मोनफ्रोमबो पार्टियानो गेलेगोन दाथ' नों गोदान पार्टिबो ओंखारबाय अल्टारनेटिभ पार्टि बिथांमोनाबो हयथ' गेलेनो सुबिदा लागोन तृणमूल कंग्रेसआबो गेलेगोन इउडिएफआबो गेलेनो हागौ बेजों आंहा जेबो गेलेथों जेबो नङा बेसो जेबो फेक्टर नङा आंनि थाखाय 100% दिनैनि दिनाव आङो इलेक्सन गेलेयोबा 8,000नि बारा भट मोननानै आं देरहायो आरो बे 8,000आथ' गिदिंनानै थांफिननायनि खोथा गैया आङो देरहानाया एकदम 100% खाथाम बनरगाव समस्तियाव इउपिपिएलआ एसे नोंथांमोनखौ एसे माबा खालामगोन नामा ना इउपिपिएलआथ' दा बिदि इसिबां बनर गामियाव स्ट्रं नंथ'आ आं बिथांमोननि एक्टिभिटिसखौ दिनैबो नुथ'वाखै ओंखायनो जोङो दा इउपिपिएलखौ आंहाबो बारा सिन्था खालामनांगौ गैया बिथांमोना सरकारआव थादोंब्लाबो बिथांखौ आं गिया मानो होनोब्ला आङो देरहानाया खाथांखा दा नंगौ खोथा सैथो इउपिपिएलआ दा बनरगाव समस्ति सेकेन्डआव दं बिपिएफआ थार्ड पजिसनाव दं आरो दा लासै फैयै दा आङो गोबां जइन खालामबाय दा आङो सेथि थाखोआव आङो बनरगाव समस्ति हिसाबै दङ आरोखि बिजेपिआ जागायजेननायनिफ्राय नोंथांखौ गोबां दोलोआव नोंथाङा हाबहोगासिनो दङ जयनिंजोंनो नोंथाङा गोबां खामानि जागायजेनगासिनो दं दा बिनि नेक्स्टआव मा जयनिं दङ नामा हिसाब सारा दाबो 2-2.5 जयनिं दं आं लाथ'वाखै आं दिनै दा बेखौ लाग्रोबाय ओमफ्राय लागाथार जालांबाय थागोन लागोन मानो होनबा फैबावनांगौ गोबां दं दा नोङो बर'आनो होन गुबुन हारियानो होन दिनैनि दिनाव आंजों बर'आ 40% बा 35% अलरेडि फैखाबाय ओंखायनो आंहा गिनांगौ जेबो जोंनि पार्टियाथ' बयबो थानांगौ नेसनेल पार्टियाव बयबो थाबनांगौसो बर'आनो होन कंग्रेसआनो बिजेपिआनो माने नेसनेल पार्टियाव थानांगौसो जोंनि मानसिया थाब्लादि गेलेबादि देरहागोन बे नङा मोनफ्रोमबो दोलोआव जों थानो रोंनांगोन नङाबा जों मा जायो जों गोदो बिराद खस्थ' मोनबोनाय मानसि अलखर समाव जों माबाफोर बिफद जायोबा पार्टिया आलादा जाबानो बिखायाथ' थैयाथ' नाफामनिनो ना बिथांमोना हयथ' अलखर समाव मारैबाफोर सरकार फैबा बुंथा हायोना नंगौना नङा आरो गेलेफैथों बर'आनो गेलेगोन बावथ' रावबो गेलेनो मोना बनरगाव समस्तियाव जितु बे एसटि सिट हिसाबै बिसोर बर'खौनो होखागोन केन्डिडेटआ थानांगौ नेसनेल पार्टियाबो खिन्थु जेबो खहा जाया बिसोर होबोबो गोबां दोलो हाबबाय बेफोरो मेक्सिमाम बे दोलोनिफ्राय फैनाय आंनावथ' गुबुन दोलोनियानो हाबदों दा कंग्रेसनिबो दं आवगायाव जिएसपि बानायनायफोर दं फुराना बिपिएफफोर दं माखासे आरो इउपिपिएलआबो बिथांमोना फैदों आंजों गावसोरनो गोसो जानानै फैदों एसे बे हिसाबै आं बिथांमोनखौ बरायनानै लाबाय फैयोबाथ' उफाय लानांगोन ना आंखौ मोजां मोननानै जुदि फैथारबायब्ला बिजेपिखौ मोजां मोननानै फैथारब्ला आं बेखौथ' आंहा दायित्व दं कर्तब्य दं आंहा बेखौ लाखिनायनि बिजेपिआथ' दहायबो नोंथांमोनाथ' खोनादों जोंहा सिएम सारा बुंदों जोंहा परिकल्पना गैया दानायनि जायखिजाया जों लकेल पार्टिखौ लानानैनो दागोन होननानै बिथाङा बुंदों दिनैसिम बिदियाव दंथ'यो आरोखि उनाव मा जायो बेखौ आं बुंथ'नो हाया दा हाइकमान्डनि खोथासो जायो जोङो राजिब सारखौ मोजां मोननानै फैदों आरो राजिब सारखौ देरहाहोगोन आरो राजिब सारा मोजां आवगायनिफ्रायनो मावगासिनो दं ओंखायनो जों फैदों सिगाङाव मा दोलोआव दंमोन जोङो इउपिपिएलआव दंमोन 17 बोसोरसिमाव इउपिपिएलआव दंमोन आरो सरकार दानायनि उनाव जों जेबो जायासै ओंखायनो राजिब सारखौ जों नागिरनानै फैदों मानि थाखाय सिगां सरकारखौ नोंथाङा गाज्रि जेबो जालाबा माथो खालामनो ओंखायनो राजिब सारजों जोङो जगदान होननानै फैदों दिनै देरहाथारगोन होननानै आसा दंमोन खाथां राजिब सारा खुनु बनरगाव समस्तियाव देरहाखागोन जोंनि गामि लोखोनाबारिनिफ्राय खमसे खम 25 जन फैदों मोनसे गामिनिफ्रायनो फैदों 25 जन आरो अन्थाइ गोलावनिफ्राय फैदों 30 जनसो फैदों
आरो 2 नं बिलिफारनिफ्राय फैदों 22 जन सान्दामारिनिफ्राय फैदों 27 जन राजिब सारा 9 नङाव खाथां देरहाखागोन खुनु बेले बेजे साननांगौ दरखार गैया बेहाय 101 जन गासै टटेल गामि दरब्रैजों नोंथांमोननि नोजोराव दानि जिथु एमसि राजिब ब्रह्म बिथाङा माबायदि रायजो राजाखौ नायगोन मानो नाया जानो राजिब सारा आगोलनिफ्रायबो नायबोखानाय आरो दाबो नायगोन आरो देरहाखागोन खाथां